रामशंकर बिसि रिभिसिं खालायजाक डेभेलपाराव बरं गोनां सुनिल देबबर्मानि नग्न तांग्रिनान बागै जिनि सिमना YTF बदलक बाय गाय दलखाय मिलिलायनो तिनि बिनि नग्न तांबाय दङ गाय बिनि मकल रगबो हामिया खुनजु रगबो हामिया गाय ते बिनि लगी संबो कुरिखा गाय बिनि केबो कुरिनि बागै जों जत जिनि YTF मिलिलाय तिनि डेभेलपाराव बिनि नग तांबाय दङ खोनाखाय कमप्लिट नाय ओंखाय जों साइमानो जे बिनि कोनो बाटा रगबो गैयाखौ गाबोनि बेबस्था रगबो जों खायरि दङ ते नक बखनानै बिसिं कमप्लिट नाय ते बिनि नखला रगबो जिनि YTF रगबो तिनि साफ खायलायजाक खोनाबोते परिष्कार खायसिं बनो रिविरिने ओ निउ इयार नि कैसा गिफ्ट हिसाबै खरसा बरक सुजायां तमजाराव चिनि बुवाग्रानि वरियर्स चिनि बुवाग्रा जेहेतु जत लोकरनो सुबानान बागै जों याप्रिसिएट हिंसा जागवा जों आबन बागै बनो खाबाय खुबाय तिनि सुबालाय तमता